खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। प्रमद बर' बिथाङा गावनि मासिनिफ्राय बिबान एंग्लायनांगौ। प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा दायो मोनबो जेबो खामानि मावनो हायाखै। नंखायखौनो बायदिसिना बाथ्रा बुंनानै बिथांमोनहा बानसावलागासिनो दङ आरो इयुनावबो बिथांमोनहा मोनबो बेबायदि जेबो खामानि मावनो हानाय नङा। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों BTCनि मोनसे समनि EM अनसुमै खुंगुर बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा मैया मसुलपुराव थानाय बाथौफुरिनि बिजिरसालियाव मोनसे आर'जलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। जों बयबो मिथिगौ, अनसुमै खुंगुर बसुमतारिया थांनाय एप्रिल दानावनो BTRनि आथिखालनि EM राकेश ब्रह्मनि हेंथायै मसुलपुर थानायाव मोनसे गसर थिसननाय जादोंमोन। थांखिया बिथां राकेश ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि, खाम्फा बरगयारी आरो अनसुमै खुंगुर बसुमतारी बिथांखौ सम बायदि रावफोरजों सोंखारिबोबाय थादों आरो नंखाय बानसावबोदों, जायखौ नोजोर बोनानैनो मोनसे गसर थिसननाय जादोंमोन आरो बे गसर थिसननायखौ नोजोर बोनानैनो मैया फिन आरोबाव बिजिरसालियाव मोनसे आर'जलाइ गथायनाय जायो। थारैनो बिथाङा गुबै बिजिरनायखौ, अदेबानि थार बिजिरनायखौ मोनगोन साननानैनो, आसा खालामनानैनो बे आर'जलाइखौ बिजिरसालियाव गथायनाय जादों होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो बेयाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव थारैनो BTRनि CM प्रमद बर' बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै, ओंखायनो बिथाङा गावनि बिबानखौ एंग्लायनांगौ होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसे बिथाङा आरोबाव बुंथिबावदों दि BTRनि रायजो राजाफोरनि थाखाय, अदेबानि मसुलपुरनि रायजो राजाफोरनि थाखायनो दायो मोनसेबो स्कुल कलेज आरो जेबो खामानिखौनो मावनो हायाखै होननानैबो बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथाङा आरो बुंथिबावनाय बायदिब्ला तामुल क'क्राझार लक सभा आरो दरं उदालगुरि लक सभा बियाबाव BP एबा मोन्नैबो बियाबावनो देरहानो हागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। BTR गोरोबथाजों फैफाखानाय 6.3 दफा बायदियै BTRआव थानाय गासै भेन्सार फरायसालिफोरखौ अरायथा खालामनो थांखि लानायखौ मिन्थिनो मोननानै मैया क'क्राझार ABMSUनि मानगोनां आफादगिरि थाइसाम हुसेन बिथाङा मोनसे गोख्रों बिबुंसारनि गेजेरजों बिरोधि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जों बयबो मोनसे स्रोद सोलोंनि गेजेरजों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मोनसे बाथ्रा गोसारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला MP लक सभा बिसायख'थिनि रिजाल्ट ओंखारखांनायनि उनावनो थारैनो BTR ओनसोलाव थानाय BTR गोरोबथाजों फैफाखानाय 6.3 दफा बायदियै BTR ओनसोलाव थानाय गासैबो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ अरायथा खालामनाय, अदेबानि प्रभिन्सियेलाइज खालामनाय, जायखौ नोजोर बोनानै आसामनि मोनसे गोजौ सोलोंथाइनि स्रोद सुलुंनिफ्राय बे बाथ्राखौ मिथिनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेखौ मैया खौरां बिजोंनि गेजेरजों थारैनो मिथिनो मोननानै ABMSUनि आफादगिरि थाइसन हुसेननि मोनसे गोख्रों बिबुंसारनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखायै मिथिनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालाम, बेयाव जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय बर' बिजोंजों लोगोसे समानै असमिया बिजोंखौबो थारैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै बिथाङा गोख्रों बुंथिनानै होदों। लोगोसेनो बेबायदि खालामनाय जायाबा थारैनो BTR ओनसोलजों लोगोसे गासै आसामावनो गुबुन जाथि माहारिफोरखौ लानानै ABMSUआ सोमावसारलांनो थाखाय थियारि जानानै दं होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो BTRआव दायो प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव क्वालिटि इडुकेसननि बाथ्रा बुंबाय थादोंमोन, नाथाय बिथाङा क्वालिटि इडुकेसनखौ थारैनो गुबुन बिजोंफोरखौ गादबनानै क्वालिटि इडुकेसन खालामनो नाजादोंमोन नामा होननानै बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिनायखौबो नुनो मोननाय जादों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव थारैनो बर' बिजोंजों लोगोसे गुबुन बिजोंखौबो प्रभिन्सियेलाइज खालामाब्ला BTR ओनसोलाव गोबांथार गुबुन हारि माहारिफोरखौ लानानै ABMSUआ गोख्रोङै बिजोंनि थाखाय सोमावसारलांगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय।
मिथिनो मोननाय बायदिब्ला फुख्रियाव गबनानै सासे बिफा आरो फिसाज्ला सानैबो रुंसारि जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाथाया जादोंमोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मागुरमारि ओनसोलनि सेसाफानि गामियाव। जाय गामिनि थागिबि राजाराम नार्जारि बिथाङा 45 बोसोर बैसोनि आरो बेनिनो फिसाज्ला खोरोमजित नार्जारि 7 बोसोर बैसोनि मैया फुंबिलि समाव न'निफ्राय न'नि साखाथियावनो थानाय गंसे फुख्रियाव ना सारनो होननानै थांनाय जादोंमोन, जेराव अबथिरायै बिफा आरो फिसाज्ला सानैबो फुख्रियाव गबनानै अबथिरा जिउ गोमायो होनना रायजो राजाफोरा बुंथिनानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नखरनि बिसिया नखराव गावनि फिसायखौ फैफिनैखौ नोजोर बोनानै गामिनि रायजो राजाफोरनो फुख्रियाव ना सारनो थांदोंमोन होननानै फोरमायथिनानै होनाय जादोंमोन, जेराव गामिनि रायजो राजाफोरा थारैनो गबबाय नामा साननानै फुख्रियाव नागिरनाय जादोंमोन। उनाव फुख्रियाव नागिरनायाव सानै बिफा फिसाज्ला सानैखौबो गोथै सोलेराव बोखांनो हायो होनना गामिनि रायजो राजाफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। BTR गोरोबथाजों सोमोन्दो थानाय गासिबो एकर्डनि इमप्लिमेन्टेसन जाजोबनांगौखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया मोनसे गोख्रोंसार बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि BTR गोरोबथा जाखांनायनि उनाव दासिमबो BTRनि माखासे गेदेर खामानिफोरा अदेबानि दफाफोरा इमप्लिमेन्ट जायाखै, अदेबानि बाहायजायाखै, जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो भारत सरकारखौ बेबायदिनो 6 दान उननि गेजेरनो BTR गोरोबथानि गासिबो दफाफोरखौ मावफुंनांगौखौ नोजोर बोनानै भारत सरकारजों सावरायबोबाय थादों। थिग बेबायदिनो दाखालिबो दिल्लीयावनो सावरायहैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा दायो भारत सरकारजों सावरायनाया सोलिगासिनो दं आरो बे 6 दाननि उननो सावरायलायनाया जाबाय थागोन। लोगोसेनो भारत सरकारनि आखायाव दायो ड्राफ्टिं महरै गासिबो दफाफोरा दंहैजोबखासै। बेखौ थारैनो गोदान सरकार दानाय लोगो लोगोनो भारत सरकारा थाबैनो जोंनि BTR गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंथाय खालामगोन होनना जोंहा फोथायनाय दं आरो बेखौ बयबो नारसिनबाय थानांगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मानगोनां लोगो आफादगिरि बिथाङा बे बाथ्राखौ गुबैयै मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों देग्लाय 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै बांसिन सेथि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बे गोख्रों बाथ्राफोरखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय। बिलिफां बर'आ बे बुहुमखौ अरायसमनि थाखाय नागारलांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाथाया जादों थांनाय 26 मे खालि मोनाबिलि समाव बिलिफां बर'आ गावनि न' फारसे गिदिंबोनाय समावनो गंसे बाइक आरो गंसे स्कुटिजों मोखांजों मोखां सौग्रावनाय जादोंमोन, जेराव बिलिफां बर'आ गोब्राब जोखोम मोननायनि जाहोनाव बिथांखौ लोगो लोगोनो तामुलपुरनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय हालोदा गाज्रिसिन जानायखौ नोजोर बोनानै GNRCसिम दैथायहरनाय जादोंमोन गाहाम फाहामथायनि थाखाय। नाथाय फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया बिथाङा रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गामिनि गोबांथार रायजो राजाफोराबो बिथांनि रुंसारि जानायाव दुखु मोनदों होनना मिथिदों। लोगोसे बिलिफां बर'आ निजभेलीनि सासे VCDCनि सोद्रोमामोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों।